थोर थोर गियोमोन। बे बुंफ्लानाय बाथ्रा नङा। बर' जाथिखौ गियोमोन एनडिएफबिनि बाथ्राखौ गोसोखांनानै। बे एनडिएफबिनि शक्तिखौ भारत सरकार, मुलुगनि गासैबो गोहोफ्रा स्वीकृति होनो गोनां जादोंमोन, गनायथि होनो गोनां जादोंमोन। आरो बेनिखायनो जानो हागौ गोलाव सम 30-35 बोसोर दावहा नांबोनायनि उनाव बिथांमोननि गोहोखौ गनायनानै, बिथांमोननि दाबि दावाखौ सुस्रांनायनि थागिदाजों भारत सरकार, आसाम गभर्नमेन्टआ गोबां खेब सावरायनानै फैनायनि गेजेरजों 2020 मायथाइनि 27 जानुवारि अक्ट'आव गोदान मोनसे बिटिआर नामनि सुक्ति खालामदों। बे सुक्तियाव एनडिएफबिनि गासैबो बिदा फंबाय बिथांमोनहा खौसेयै सहि होदों। एबसुआ सहि होदों, संग्रामि बिथांमोनजों थाफानाय आफादफ्रा सहि होदों। गोदान आरोबाव गोरोबथा, खनथाम गोरोबथा भारत गभर्नमेन्टआ भारतफोर माने बर'फोरजों खालामनो गोनां जादों। दिनैसिम खुनु जाथिजों, खुनु हारिजों भारत गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्टआ बेबायदि गले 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 खनथामसिम एकर्ड खालामनाय जारिमिन गैया, खिन्थु जोंजों खालामदों, एनडिएफबिजों खालामदों, एबसुजों खालामबोदों। गोबां मिजिं, गोबां थांखि, गोबां सिमां, आसा दंमोन। गावसोरनि दावहा नांनानै थैजों जोनोम होनाय बिटिआर बे सुक्तिखौ मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनाय, जाफुंहोनाय आरो बिनि दारै बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे रैखाथि, मुलाम्फा आरो जौगाखांनायनि गासैबो खाबुखौ जाहाथे मोनो, बेनोमोन बिथांमोननि आसा, बिथांमोननि हास्थायनाय, बिथांमोननि मोनसे फोथायनाय। आरो बेखौनो लानानै सुक्तिनि उनाव नैबे फंबायमोनहा, बिथां दावहारु बिसुदेन सिला बसुमतारी, जाहा बै चन्दन फंबाय बा गासैबो एनडिएफबि बिदा फंबायफ्रा प्रमद बर' फंबायनि दैदेननायाव दाजानाय इउपिपिएल हान्जायाव जेबो गोनो गोथो गैयालासे, आफक फाख' गैयालासे बारसोमनानै राजनितिनि लामाजों आवगायनानै सरकाराव थानानै समाधान खालामनो थाखाय बिथांमोनहा बाहागो लाफादोंमोन। बे जाबाय बिथांमोननि मोनसे थांखि, बिथांमोननि मोनसे थिरांथा। आरो बे थिरांथाजों राजनितियाव खामानि मावनानै दिनै बिथांमोनहा जोबथानाय समाव हमनो हाफैबाय, जोबथारनाय समाव बुजिफैबाय। दहाय जोंहा बुंदों, बिथांमोनहा एनडिएफबिनि शक्तिखौ, एनडिएफबिनि आफादखौ, एनडिएफबिनि मुंखौ राजखान्थियाव क्षमता दखल खालामनायनि थाखायसो इउपिपिएलनि नेताफ्रा बाहायबोदों। बे बाथ्राखौ दिनै बाव रायखांदों, जायनि थाखाय दिनैहाय स्पस्त खोथा बावहाय गेबेङै जों बुंनो हायो, जे आसा, जे मिजिं थांखिजों जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफ्रा इउपिपिएल आव थानानै खामानि मावदोंमोन, गोबां बिथांमोनहा मावनांगौ दंमोन। प्रथम मावनांगौआ जाबाय एनडिएफबि बिदा फंबायफ्रा सानथ्र'हायै केसाव फासिनानै दङ। मोनफ्रोमबो थानायाव, मोनफ्रोमबो आउटपस्टआव सानथ्र'हायै एनडिएफबि बिदा फंबाया। केसजों बिथांमोनहा गेब्लेनानै दङ। डिमापुराव केस, अरुणाचलाव केस, मेघालयआव केस, कहिमायाव केस, गोबां भारतनि गोबां जायगाफ्राव केस। बे गासैबो केसखौ जाहाथे उइद्र खालामो, उइद्र खालामनांगौ, बे जाबाय बिथांमोननि दाबिमोन। इउपिपिएलनि बिटिसि सरकार, इउपिपिएलजों दाजानाय आसाम सरकार, बिथांमोनहा मावगोननि रादाय होदोंमोन। नाथाय दिनैसिम मिथिनायाव बेफोर रादायखौ मावफुङाखिसै। केस उइद्र जायाखै। एनडिएफबिनि गोबां बिदा फंबाया दाबो जोंनि खाथियाव थांनानै नागालेण्डनि केस हाजिरा हैनो फैसा बिहैनो गोनां जायो। डिमापुरनि केस हाजिरा हैनो थाखाय जोंनि खाथियाव मदद बिहैनो गोनां जायो। मानो 5 बोसोर सरकार, बे एनडिएफबि बिदा फंबायफोर थाफानाय सरकार, बे एनडिएफबि बिदा फंबायनि नेताफोरजों दैदेनजानाय हानजानिनो सरकार, बिथांमोन थासेयाव दिनैहाय जाहा एनडिएफबि बिदा फंबायफोरनि केसआ उइद्र जायाखिसै, उइद्र जायाखिसै। उइद्र खालामनायनि जेबो पद्धति, जेबो प्रसेस लानाय जायाखिसै। दाबो बिथांमोनहा हाहाकार बे केसखौ लानानै। एनडिएफबिनि सुक्तिकारि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा दिनै जेलाव जाब'जिबन कारादन्द, थारमाने थैजाथे जेलाव थानांगौ। बबे सुक्तिखारिखौ सुक्ति खालामहोखांनायनि उनाव थैजासे जेलाव दोननाय जाखो? आलफानि गोबां दैदेनगिरिफ्रा बमा होनाय, मानसि बुथारनाय, गावनाय, बेबायदि अनेक केसाव बिथांमोनहाबो दङ। सुक्ति खालामनानै फैबाय। बे मानसिफोरखौ, बे चेयारमेन, मेम्बार, सेक्रेटारिफोरखौ, सोरबा कामान्डारखौ जाब जिबन खारा दन्द खालामनाय नोंथांमोनहा नुदों नामा? नुवाखै, नङा होमबा? एनडिएफबिया मानो जानांगौ? मानो जाखो एनडिएफबिनि आफादगिरिया जाब जिबन खारादन्द? बिथांजों लोगोसे मानो गोबां एनडिएफबिनि बिदा फंबायफ्रा दिनैबो जेलाव खारादन्द जानानै दं जाब जिबन थैजासे? बेयो जाबाय एक मात्र थांनाय 5 बोसोराव इउपिपिएलनि नेता, इउपिपिएलनि सरकार, बिथांमोननि खामानि मावनो रोङै, उदायैनि थाखाय जानाय। बिथांमोनहा गुरुत्थ होआखै। बिथांमोननि केसखौ उइद्र खालामनायखौ बिथांमोनहा जेबो गुरुत्थ होआखै, जेबो बिथांमोनहा गभर्नमेन्टजों सावरायाखै, जायनि थाखाय दिनै उइद्र जायाखै। फासि अर्डार दं, साथाम साब्रैया हयथ' फासि अर्डार दं। बेसेबां दुखुनांथाव! आलफानि फासि अर्डार खोनादों नामा? धेमाजियाव गोरलै गोरलै सात्रफोरखौ भारत स्वाधीनता जानायनि फ्लेग दैखांनायाव बाहागो लाहैनाय बे गोरलै गोरलै फरायसाफोरखौ बमा होदों। फासि अर्डार जादों नामा? जायाखै। बर'फोरनिया जानानै दं, एनडिएफबिया जानानै दं। बेनिख्रुइ दुखुनांथावसिन मा जानो हागौ? बेनिख्रुइ दुखुनांथावसिन आरो मा दं? जोंनि मेगनाव दिनै जोंनि बिदा फंबाया खासि बिसि। गोदो ब्रिटिशफ्रा भारतीय नागरिकफोरखौ, बै समनि भारतनि उदांस्रिनि सोमावसारग्राफोरखौ जेरैहाय फासि होदों, बेबायदि फासिया नै दा जोंनि बिदा फंबायखौ होनो नागिरदों। बे मानो जानो मोनदों? बेनि जानायनि गुदियाव बै इउपिपिएल सरकारनि दाय, बिथांमोननि जेबो खामानि मावैनि थाखाय जानाय, बेखौ जों बुंनांगोन। दैनि रिहेबिलिटेसननि खोथा, दावहा नांनानै फैनाय मानसिफोरखौ दिनै रिहेबिलिटेसन होनांगौ। रिहेबिलिटेसना अनेक रोखोमनि दं। मोनसेया जाबाय। डाइरेक्ट थाखा फैसाजों सहाय खालामनानै बेफार बानिज्य मावनो थाखाय बिथांमोनखौ सहाय खालामनाय। मोनसेया जाबाय साख्रि बाख्रिनि बेबस्था। जायफ्रा आर्मि, पुलिस, मिलिटारियाव थांनो हानाय बैसोआ दाबो दं, देहाया दाबो दं, बेबायदि लाइमोन बैसोनि सारेन्डारि सेंग्राफोरखौ आर्मि, पुलिस, पारामिलिटारियाव हरनो हायो। जायफ्रा बैसो गैला आर्मि, पुलिस, आर्मि माबायाव थांनायनि, बे मानसिफोरखौ जोङो गुबुन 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 माने डिपार्टमेन्टफ्राव साख्रि होनो हायो। बे मोनसे रिहाबिलिटेसन। बेबायदि रिहाबिलिटेसनखौ थांनाय 5 बोसोराव जेबो लायाखै, इउपिपिएल सरकारा जेबो लायाखै। आसामाव आसाम गभर्नमेन्टआ दासिमहालागै 1,20,000नि बारा साख्रि होबाय। 20,000नि बारा पुलिसाव साख्रि होबाय। 1,20-25 हाजारसिम आसाम गभर्नमेन्टआ दाख्लैनि गभर्नमेन्टआव साख्रि होदों। इउपिपिएलनि थाफानाय आसाम गभर्नमेन्टआ। आंहा दुखुआ बेवहायसो, एनडिएफबिनि जोंनि सारेन्डारि सेंग्राफोरखौ बिथांमोननो रिहाबिलिटेसन होनायनि नामाव बे 20,000 जे आसाम पुलिसाव साख्रि होबाय, 5-6 हाजारब्लाबो सारेन्डारि सेंग्राफोरखौ एपइन्टमेन्ट होनो थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआ बिनानै लाबोनो हानांगौमोन, लाबोनाय जायाखिसै। गैया, लाबोनांगौमोन। 5-6 हाजारसो जुदि पुलिसाव, आसाम पुलिसाव एनडिएफबिनि सेंग्राफ्रा थाङोमोनबा बेबो मोनसे रिहाबिलिटेसन जायोमोन। जायफ्रा दिनैहाय बैसो गैला, 1,20,000नि बारा सिभिल साख्रि होदों, पिडब्लिउडि, इरिगेसन, एग्रिकालसार बायदि बायदियाव। 20,000सो साख्रि पस्टखौ एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ रिहाबिलिटेसन होनायनि नामाव साख्रियाव, सिभिल साख्रियाव सोनो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय इउपिपिएलनि बिटिसि सरकारा बिनानै लाबोनो हानांगौमोन, हायाखिसै। बे गासैबो बै समनि इउपिपिएल सरकाराव थानाय नेताफोरनि अकर्मण्यतानि थाखाय जानाय, उदायैनि थाखाय जानाय, रोङैनि थाखाय जानाय, जायनि थाखाय दिनै एनडिएफबि बिदा फंबायफ्रा बिराद खस्थ'आव गोग्लैनानै दं। दा बेफोर सिमां, बेफोर मिजिं, बेफोर थांखिया दिनै थेर बेथेर। बिटिआर सुक्तिनि रिहाबिलिट माने एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा मावनो हायाखै, जेबो गैया। बेफोर गासैखौबो फेलें जाजोबनायखौ नुनानै दिनै जोंनि एनडिएफबिनि बिदा फंबायफ्रा सानबाय जे जोङो राजनितिनि ट्रेकखौ चेन्ज खालामसै, जों आरो थगायजाला, बिसास गैला। दिनै बे समाव एनडिएफबिनि जानानै खामानि मावनांगौआ इउपिपिएलनि सरकारनि दिनाव जाय एनडिएफबिनिनो माने गायसनगिरि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां दं, एनडिएफबिनिनो मोनसे समनि माने मोनसे हानजानि आफादगिरि सायखं बसुमतारी दं, सायखं ना सायखं बसुमतारी दं, फेरेंगा बसुमतारी दं, सानजारां सरगियारि बिथां दं, गोबां एनडिएफबिनि नेताफ्रानोथ' दंमोन इउपिपिएलाव। बुजिबाय आं, प्रमद बर' बिथाङा मानियाखिसै। बुजिबाय आं, लरेन्स बसुमतारीहा एनडिएफबिनि इसुखौ लानानै। बुजिबाय आं, इउजि ब्रह्म बिथाङा एनडिएफबिनि इसुखौ लानानै माबा खार'नाव गोसो गैया जानो हागौ। नाथाय एनडिएफबिनिनो आसल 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 नेताफ्रा सरकाराव इएम जानानै दं, एमएलए जानानै दं, डिपुटि चिफ जानानै दं, एमसिएलए जानानै दं। बिथांमोनाथ' मावथारनांगौमोन, बिथांमोनाथ' मावाखिसै। क्षमतायाव फैनाय लोगो लोगो, इएम, एमसिएलए, एमएलए जाखांनाय लोगो लोगो गावनि एनडिएफबि बिदा फंबाय मोनसे समनि दावहारु जोहोलावफोरखौ बिथांमोनहा सैमा अमा बायदि खालामबाय। आथिंजों आखाइजों खालामबाय। एनडिएफबि दावहारि आं दावहारु आंगो गावनि केदारफोरनोनो खामानि बिहैनायाव बिथांमोननि नेताफ्रा पार्सेन्टेज लायै लायै खामानि हरनो लाजियाखै। बे जादों, बेबायदिया जादों। अयनाय जाबाय, लाजि फोनांबाय, दुखु होबाय, दावदाब थाबाय दिनै एनडिएफबिनि बिदा फंबायफ्रा। आरो बेखायनो दिनैहाय बे हान्जा, बे नेताफोरखौ नेवसिनानै जोंनि बिपिएफ हान्जायाव हाग्रामा महिलारि बिथांनि माखासे रादाय, हाग्रामा महिलारि बिथांनि खामानि मावनायनि खायदा कौसल, गोहो बोलो, रोंगौथि, सक्ति गासैखौबो दिनैहाय गनायथि होनानै इउपिपिएल दलखौ गारजोबनानै बिपिएफआव हाबनो थाखाय, मावनो थाखाय नोंथांमोनहा जे आवगायबोबाय, बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होबाय, नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय। बे दिनैहाय जोंनि पार्टिनि थाखाय गिदिर मोनसे एचिभमेन्ट, जारिमिनारि मोनसे जोंनि थाखाय आरोबाव गोहो बारायनायनि मोनसे हाबाफारि। एनडिएफबिनि बे एफा बुरजा 1729 जन जोंनि दैदेनगिरि केदार बिथांमोनहा इउपिपिएल नागारनानै बिपिएफआव हाबफैनाय लोगो लोगो बिपिएफनि सक्तिया बेसेबांबा गुन आरोबाव बारायबाय। नोंथांमोनखौ आङो हानजायाव बरायनायजों लोगोसे खावलायगोन, बिपिएफ हानजायाव थानानै खामानि मावनायाव नोंथांमोनहा जेबो आख' फाख' जानांगौ गैया, जेबो उसुबिदा मोननांगौ गैया। नोंथांमोनखौ जोङो सनमान सहकारे, मर्जादा सहकारे खामानि मावनायनि थाखाय खाबुखौ गथायना होगोन। नोंथांमोननि दिनै बेवहाय जेखिनि माखासे बेव दाबि बिलाइ गथायदों, बे दाबि बिलाइयाव लिरजानाय गासैबो दफाफोरनि मावफुंनायनि हाबाफारिखौ जोङो लालांगोन। हां खनसे गासैखौबो मावजोबनाय, जाफुंजोबनाय बे बाथ्राखौ आं बुंनो थाङा, खिन्थु सुक्तिनि गेजेरजों, बिटिआर सुक्तिनि गेजेरजों भारत गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्टआ जेखिनि खामानिखौ मावफुंनो, दफाफोरखौ मावफुंनो रादाय होदोंमोन, बेनि गेजेराव एनडिएफबि बिदा फंबायफोरनि केस उथायनाय, रिहाबिलिटेसन होनाय, बिथांमोननो थांनानै थानायनि थाखाय माखासे साख्रि बाख्रिनि बेबस्था खालामनाय, बे गासैबो हाबाफारियाव जोङो जाफुंसारनायनि मोनसे थांखिखौ लानानै मावफुंनो थाखाय जेब्लाबो सेस्था खालामगोन, जों मावनो थाखाय आखायाव लागोन। आं हाग्रामा महिलारि बिथांखौ जोंनि गासैबो बेवहाय थानाय इएम बिथांमोनजों लोगोसे नोंथांमोननि दिनै गथायनाय जे बे दाबि बिलाइ, बे दाबि बिलाइखौ जोङो जयैनो गथायगोन बिथां हाग्रामा महिलारि, बिटिसिनि चिफ बिथांनो। आरो बिथांखौ जोङो खावलायगोन जे एनडिएफबि बिदा फंबायनि बे दाबि बिलाइयाव जायफोर दङ, बेखौ जाहाथे जों मावफुंनानै होनो हायो आरो बेनि बेबस्थाखौ लानांगौ, बे थांखिजों खामानि मावनो थाखाय जों बिथांखौ खावलायगोन, बिथांखौ जोङो खावलायगोन। बिथांनि जानानै दिनैहाय बे मेम'रेन्डामखौ आं नाजावबाय। हाजार हाजार आइ आफा रायजो राजाफोरखौ साखि दोननानै, जोंनि मावथि दैदेनगिरि लोगोफोरखौ साखि दोननानै दिनै नोंथांमोननि दाबि बिलाइखौ जोङो नाजावनानै जोंनि गोरा गाहाय, बिटिसिनि गाहाय मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि आखायाव जोङो थाबैनो गथायनानै बिथांजों सावरायगोन। फैबाय थानाय इलेकसननि उनाव जोङो जेब्ला देरहालांगोन, आसाम सरकाराव जोंनि बिपिएफनिफ्राय सरकाराव बाहागो लागोन। सरकाराव बाहागो लानानै, आखाइयाव क्षमता लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जेसेबां दिनैहाय जेंनाफोर दङ, बिटिआर सुक्तिनि बबे बबे दफाखौ मावोबा, बबे बबे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामोबा बड'लेण्ड ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा लाब जागोन, बड'लेण्डआ लाब जागोन। बेफोर दफाफोरखौ जोङो मावफुंलांनो थाखाय जोङो नाजागोन। जायफोर दफाफोरखौ मावफुंबा बड'लेण्डनि खहा जानो हागौ, बड'लेण्ड बासि रायजोफोरनि खहा जानो हागौ, जों बेफोर दफाफोरखौ हांगा दावरा आखाइ होद्लानाय नङा। नाथाय जायफोर दफाफ्रा जोंनि जाथि, जोंनि ओनसोल, बे ओनसोलाव थानाय जाथि जनगस्थि रायजोफोरनि लाब जागोन, बेखौ जोङो मावगोन, बेवहाय आपत्ति गैया। जों दा सरकाराव फैनाय दैदेनगिरिफ्रा, सरकार मोनसेया सरकारनि जे धर्म कर्तव्य, बेखौ फालन खालामनांगौ। बे हिसाबै दिनै मोनसे गोरोबथा जाबाय, मोनसे सुक्ति जाबाय। सुक्तियाव लिरजानाय बाथ्रा खोथाफोरखौ जोङो नायबिजिरनानै बेखौ मावजायो मावजाया, बे गासैबो आयदाखौबो जोंनि सरकारा नोजोर होलांगोन। दा जेखि जाया, दिनैहाय आं खावलायबाय, बेवहाय जायफोर एनडिएफबि बिदा फंबाय फैबाय, जोंनि बिब' बिनानाव नोंथांमोनहा बयबो नुबाय, नोंथांमोनहा बयबो अनसायो, नोंथांमोनहा बयबो बिथांमोनखौ बरायो। आं गासैबो जोंनि बेवहाय फैनाय पार्टिनि मावथि लोगो नोंथांमोनखौ खावलायबाय, दिनै जाय जोंनि एनडिएफबि बिदा फंबाया जोंनि हान्जायाव जयेन जाफैबाय, बिथांमोनखौ नोंथांमोनहा बयबो अनसायनांगोन। बिथांमोनखौ बयखौबो नोंथांमोनहा जायगा होनांगोन, बिथांमोननो बोर होनांगोन। बिथांमोननि साननाय हनायखौ जाफुंनो थाखाय नोंथांमोनहा जोंजों बोलो होफानांगोन। आं बेखौनो खावलायबाय।